खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दासान्दि गासै आसामनि अनगायैबो जेराव बर' हारिया गोसारनानै दं बे जायगायावनो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि रंजानाय दोहौआ गामिनि रायजो राजानि अनगायैबो आफाद गौथुम आरो दोलोफोरनि गेजेराव सोलिगासिनो दं। बे बिथिङैनो गुबुन गुबुन जिल्ला आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनाय बायदि आरो गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला मावख'नि लांगोनायाव 17थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियावनो इयाम रनजित बसुमतारी, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारी, चिरां जिल्ला आइजो दैदेनगिरिफोर, गोजौ फरायसालि फरायसालिमाफोरनि गोरायुंफोरजों लोगोसे एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे एबसुनि गोबां मावथिफोरा बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला आबसुनि मावख' लांगोनायावहाय जोंनि रंजालि बैसागुखौ फालिनायनि मुङाव 17थि फोरबो हिसाबै बिथांमोना खुंदों आरो बे फालिनाय फोरबोआवहाय बाहागो लानो मोननानै रंजानाय मोनदों जे बर' हारिखौ जौगाखांनायाव बा गोजौ दिखांनायाव गेरेमसा महर होनायाव माहारियारि माजों दावगानायाव बर'खौ जुदि जोङो गुबुन हारिनि सिगाङाव जौसिन मासिनि सिगाङाव दोननोब्ला साफ्रोमबो बर' फिसायानो बर' फिसा हिसाबै जिखि धोरोमावनो थायाथों मानो, जिखि थासारियाव थायाथों मानो, जिखि हालामावनो थायाथों मानो, बर'नि फोरबो हिसाबै बैसागुखौ फालिनांगौ। बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फिसाफोरनिसिम आंनि जानानै न'खरनि जानानै मेसेज खालामो। आगोलनि समाव बैसागु फोरबोखौ बेबायदि उदाङै फालिनो हायाखै बर'फ्रा, नाथाय दा बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव बर'फ्रा उदाङै गामि गामि फालिदों। बेनि बेलायाव बेफोर गासैबो साननाय हनाय आरो थासारिजों सोनारो। थासारिया दिनै जोंखौ सोंदों बे समा बादायलायनाय मोनसे सम, बे ग्लबेल मुगायावहाय बादायलायनायनि थाखायनो जों समखौ ओरैनो हगारनो हाया। ओंखायनो मोनसे थि समनि गेजेरजों खम समनि गेजेरजोंबो गावनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय बैसागो फोरबोखौ बर'नि मोनसे फोरबो हिसाबै, बोथोरनि मोनसे फोरबो हिसाबै फालिनायनि दुलाराय बर' फरायसा आफादा जा हाबाफारि लादों बे बाख्नायथावना आरो बर' हारिखौ गोजौआव लांगोननि बे मोनसे सिन। खोब गोजोनथाव बाथ्रा, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायबो बे जिल्लानि मावखुलियाव माने रंजालि बैसागु फालिनायनि मोनसे गिदिरथार हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो गिबियावनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांमोननि हांख्रायनाय बायदि दिनै चिरां जिल्लानि सिङावनो थानाय गोबांथार हारिनि आगुनि दैदेनगिरि आरो दानि दैदेनगिरि, जायफोर हारिखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा, बर' हारिनि जौगानायनि जेब्लायबो सानग्रा बिथांमोनखौ हांख्रायदों आरो हांख्रायनाय बायदि बिथांमोना दिनै सौफैनो हादों। खोब माने गोजोनथाव बाथ्रा, आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। दा बेनि थाखायनो दिनै रंजालि बैसागु बोथोरनि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबोनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावहरदों। बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव रंजानाय, देरहासारनाय, जाफुंसारनाय आरो सुबुं माहारिनि गेजेराव खौसेथि लानानै होफैगोन, आङो बेखौ मिजिंथिदों। बेनिफ्राय साबसिन खालामनोबा आरो माबायदि साबसिन खालामनायनि खोथाखौ जुदि रायलायोब्ला बेवहाय जे बैसागु रंजानायनि जेनाखि गुबै बेखौ जुदि रायलायोब्ला बिनि दामजु, बिनि गाननाय जोमनाय, बिनि मेथाइ आरो बेखौ माबायदि डिसिप्लिनै माने रंजादों मोसादों बेफोर बाथ्राया हाबनानै दङ। दा बे एखे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय माखासे बोसोरनि सिगांनिफ्राय वार्कशपनि गेजेरजों बेखौ इउनिफर्म खालामनो थाखाय जोङो खालामदों। दा बेबायदिजों जोङो दिनै गामि गामि बे मेसेजआ सौहैबाय आरो दिनै बे बैसागुखौ रंजानो थाङोब्ला बेवहाय आंगोनि दामजु खाम, सिफुं, सेरजा, जथा, थरखा, गंगोना बेफोरो जायगा मोननांगौ, सिफुंफोरा जायगा मोननांगौ, हारमुनियाम बेफोरफोरा जायगा मोननांगौ, बेफोरखौ जोङो बुंदों। आरो दिनै
बैसागुनि जिखिनि मेथाइ आरो बैसागुआव गाननाय जे जोंनि आंगो गानग्रा दख'ना फास्रा आर'नाइ गामसा बायदि मैया बेफोरो जायगा मोननांगोन बे बाथ्राफोरखौ जोङो बुंबोबाय थादों आरो बेवहायनो मोनसे बैसागु रंजानायनि बाथ्रा होनोबा न'खर न'खर माने थांनानै मोनसे रंजाहैनाय आरो बिनि सिगांसिन जुदि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बबेबा बिफां सायाव ज' रंजानाय बेबायदि मोनसे थासारिजों फैबाय नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै बियो जुगाबो सोलायदों महराबो सोलायफैदों दा बेवहाय जोङो अरिजिनेलिटिखौ जोङो मालाबाबो जोङो खोमानो मोननाय नङा स्टेजनि प्रग्राम खालामो जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय बेवहाय अरिजिनेलिटि आरो गुबै रियेलिटिया बेवहाय जेन माने जायगा मोनो जोङो बे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो जोङो लुबैयो बेखिनि बाथ्राखौनो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बुङो बेनि थाखायनो बे इउनिफर्मिटि आरो डिसिप्लिन आब्रुथिखौनो मेसेज दोनबाय थानो थाखाय जों एबसुआबो बे हाबाफारिखौ जों लायो गोजोन्थों दिनैहाय मोनसे बर' समाजाव चेलेन्जआ फैदों फारसेथिं जोंनि दिनैनि जि लाइमोनफोरनि बाथ्रा लाइमोनफ्रा दिनै गोबां दिनैनि AI जुग दिनैनि बे ग्लबेलाइजेसनाव गुबुन हारिया जेरैबायदि सोरखिनो हादों कम्पिटिटिभ बे मुगायाव बेबायदिबो गोबाङा हाबाय आरो माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय माने बेबायदि लामाजों गोथोङै थाङालासिनो गावनि जिउनि थांखि गावनि केरियार गावनि जि प्रफेसन बेनिफ्राय गोबां खारनाव गोबां थासारियाव बुजिनो हायैयाव गोसो हमथानो हायैयाव माखासे गुलाय गुजाय परिबेसाव बिथांमोना भुक्तभोगि जानानै दं बायदिसिना असामाजिक जि माने एक्टिभिटि कार्यकलाप जानाय लोंनाय बायदिसिना माने आखल नस्थ जानाय बेफोरजों दिनै इनभल्भ जानानै थादों दा बेनिखायनो जों खावलायदों बै लाइमोनफोरखौ बेबायदि जाय ट्रेन्डजों दिनै हान्थिदों बेफोरो जाबाय जोंनि इयुन जोंनि फंबाय बिनानाव फिसा फिसौ जोंनि जेनेरेसन बेनिखायनो जोंनि खावलायनाया बे दिनै लाइमोनफ्रा बिदि माने गोथों लामाजों थाङालासिनो माखासे गेद्दा गेद्दि लामाजों थांबाय माखासे डिरेल जालांबाय बेफोरखौ बिसिनाव 100% दाय होआलासिनो जोङो बिनि बिमा बिफा गारजेन जोंनि समाज जोंनि सानसुमै जोंनि फोरोंगिरि जोंनि दैदेनगिरि बयखौबो जों एबसुनिफ्राय खावलायदों जे जों बै खौसेयैनो न'खरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय जागायनानै साफ्रोमबो जोंनि गथ' गथाया जाहाथे गोथों लामाजों आरो प्रडाक्टिभ मोनसे सिन्थाधाराजों गावनि जिबनखौ दानो हायो आरो फिसा फिसौखौ लानानै जोंनि न'खरा बिमा बिफाया समाजा इयुनाव गोजोन जायो हारिया अरायथा जायो जों बेखौ खावलायदों नङाबा जों गावजों गाव रायलायलायनानै दाय जाबसिनलायनानै बे जानाय नङा दिनै मोनसे परिबेस जोंनो नांगौ जाय परिबेसाव बयनिबो इनभल्भमेन्ट बयनिबो जि रिस्क आरो रेसपन्सिबिलिटिनि बाहाय फैदों दा बेखिनिखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरा गामियाव स्कुलाव थांनो जों ओनसोलाव सावरायदों फरायसाफोरजों स्कुल कलेजाव सावरायदों जे दिनैनि जुगा बे गोथों लामाजों जों थांनांगोन बेनिखायनो जोङो गाज्रि थासारिफोरनिफ्राय एरायनायनि जे मोनसे मेन्टेलिटि जि स्पिरिट बेखौ जोङो थिग खालामना लानांगौ बेवहाय बयखौबो जों दिनै समाज नाङै खावलायदों आरो इयुनाव जों हाबा मावनांगौ बांला गोदान बोसोर 1432 आरो दिनै 5 तारिख बैसागनि बे अक्ट'खौ थिग खालामनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय 17थि जि बोसोर रंजालि बैसागु फोरबो बर'नि माहारियारि फोरबो बेखौ गाजा गोमजायै जों फालिनाय जादों आरो जोंनि अफिसनि मावख'आवनो जों बेखौ खालामबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर'नि सानसुमै हारिनि समाजनि आरो हारिखौ मोजां मोनग्रा जोंनि राजनितिकआव थानाय अराजनितिकआव थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो जातीयता जे माहारियारि बाद जे आफाद बे आफादनि दैदेनगिरि मुरब्बी कलेजनि हायार सेकेन्डारिनि स्कुलनि फोरोंगिरि प्रिन्सिपाल बिथांमोनखौ जों लानानै दिनै बेखौ फालिदों आरो बेवहाय जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि जे माहारियारि बादनि सानस्रिखौ लानानै खामानि मावबोनाय सेनियर सुबुंफोर बिथांमोनखौ जों हांख्रायदों फरायसाफोर फैदों एबसुनि गासै मावथि जोङो खौसेयै दिनै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों
आरो फालिनायनि थांखिया बेनो जोङो चिरां जिल्ला एबसु हिसाबै गुबुन गुबुन बोसोराव एसे गुबुन रोखोमै फालियोमोन खिन्थु बे बोसोराव जोङो एसे गुबुन बिथिंजों नोजोर होनानै प्रडाक्टिभ आरो कनस्ट्राक्टिभ मोनसे मेसेजखौ जोङो समाजनो होथारनांगौ जों बेखौ आसा खालामदों। गोदान बोसोरजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव खौसेथि गोजोन आरो जोंनि जौगाथाय बियो अरायबो सास्टेन जानांगौ बेखौ जोङो हास्थायदों आरो बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै समग्र जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आरो समाजखौ जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हानायनि थाखाय खौसे खामानि मावलांनो जोङो आर'ज खालामदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजो राजाखौ जोङो खावलायदों इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बोसोर गोदानाव बयबो बेक्तिया बयबो सुबुङा आरो जोंनि समाजा आरो हारिया खुनु जेंना जेंगोना गैयालासे जोङो गोजोनैनो जोंनि लुबैनाय साननाय हास्थायनाया जाफुंसारो बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। थांनाय समाव जालांनाय बायदिसिना जेंना जेंगोना बायदिसिना खैदां खैफोद थासारि गावजों गाव बुजिलायनो हायै गावजों गाव सहायलायनो हायै धैर्य गैयै बेबायदि माखासे अपशक्ति आरो बियाद बेफोरो जोबलांथों गोदान सानस्रिजों जोङो हारिनि फारसे बयबो दावगालांनो हाथों जों बेखौ आसा खालामदों आरो जोङो सारा रायजो राजाखौ बर' माहारिखौ जों खावलायदों जे बैसागु फोरबो फालिनाया बर'नि माहारियारि फोरबो बे फोरबोखौ दिनै गोबां ओनसोलाव दाब दाब जायगायाव रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै फालिनायखौ जों बरायदों जों बयबो गोजोननाय मोनदों नाथाय जोंनिफ्राय खावलायनाया बे जे रंजालि बैसागु फोरबो फालिनाया जायखि जेरावखि फालिया मानो बिनि जे मोनसे आब्रुथि बिनि जे मोनसे इउनिफर्मिटि बिनि जे मोनसे अरिजिनेलिटि बिनि जे मोनसे मा होनो महर मुस्रि आंगो महर मुस्रि बियो जाहाथे खुनु जेरावबो मिसलिड जाया जेबो खहा जाया जों बेखौ नोजोर होदों मानोना बियो जोंनि जाथिनि सिनायथिनि बाथ्रा दं जोंनि थांनानै थानाय जोंनि थामोनथायनि बाथ्रा गासै राव हारिमु थुनलाइ जोंनि बिभिन्न जाथि हिसाबै गासिबो बैसागुजों सरजाबनानै दं बेनिखायनो जोङो खावलायदों आरो बे बैसागु फालिनायजों लोगोसे जाहाथे रायजो राजाफ्रा मोनसे समायसीमानि गेजेराव आब्रुथिनि गेजेरजों फालिगोन जों बेखौ खावलायदों बैसागु सानसे साननै रंजानायाव रावबो फरायसानि रावबो बेक्तिनि जिबना जाहाथे भबिसतनि आसाया धंस जाया जों बेखौ खावलायदों रावबो बिमा बिफानि मेगनाव मोदै खुगायाव खुदै बिखायाव दावदाब बे फैया बेखौ जोङो आसा खालामदों रावनिबो सनानि न'खराव गोसोम जोमैया फैया समाजाव बिसृंखला अनलायनाय गैयै बुजिलायनाय गैयै थासारि बे जाहाथे फैया एना एनि फैया बेखौ जों दिनै मेसेज होदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय समाजखौ जों खावलायदों आरो गोबां बाथ्राखौ जोङो दिनैहाय जोंनि सानसुमैफोरजों सावरायलायनानै फैबाय थानाय समावहाय जोङो बैसागुआव माखासे बिखंगति जानाय एसे एनै माने फोसाबनांगौ थानाय बेफोरखौ मावलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव पदक्षेप लानानै पर्यायक्रमै बेखौ आखायाव लांगोन बा दावगालांगोन होननानै जों दिनै बेहाय थि खालामनानै लानाय जादों आं बेखिनि बाथ्रानि गेजेरजों सारा रायजो राजाजों गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय गोजोन्थों।